नै लोगोफोर जा मोजां होदों आंना ओंख्रिया नाजों बिलाहिजोंआ कालारानो बोरैबा फुलालासो नुदों माथो होदों मबाइलावसो बोरैबा नुदों नै हेलो एभ्रिवान खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान ब्लगाव आरो फिन खेबसेबाव बरायबावबाय लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि ब्लगा जाहैबाय दिनै जोंहा बिबोनांमोन फैदों आरोना जोंनि रुमाव बिसोर गाबोन न'आव थांसिगोन नालाय बिसोर मास मोननै सुटि मोनबाय ओमफ्राय उनाव मास मोननैनि उनाव फैफिनसिगोन आरोना लोगोफोर न'आव एसे बेरायहैनोसैनो न'आव थाङियाबो गोबाव जाबाय नालाय आसामाव ओमफ्राय बिसोर थांनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा बिसोरनो ओंखाम ओंख्रि संनो एसे लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोननो बेखौनो एसे सेयार खालामलांनोसै होननानै ब्लग लालायबाय लोगोफोर आङो बिलाहि ना ओमफ्रायो दालि ओमफ्राय बयलार संनो नागिरदों आरोना लोगोफोर स' नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै लोगोफोर आङो बे गाहायावसो बोख्लायबाय आरोना नैबे गोजौआवसो सङोमोन नालाय नैबे गोजौआवसो ओमफ्राय आङो नैबे गाहायाव लाबोबाय आरोना नै थिंखिखौ बोरै लाबोबाय माने जिरायनानै एसे आराम संनो मोननाय बायदि ओमफ्राय नै आङो ना एवनाय थावआवनो नै बानलु सामब्राम ओमफ्राय बिलाहिखौबो हाना लाखाबाय ओमफ्रायो आयौ हाइजें सामब्राम गुफुर देना लाखाबाय नै नाखौ लोगोफोर आं एवनानै लाखाबाय आरोना नाखौबो मोजां फ्राय जाखाबाय बियो ओमफ्राय नै बेयाव संसै आरोना लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय थावा दुंबाय लोगोफोर आंना नै आंना टमेट'आ मोजां रुइबाय आरोना लोगोफोर एसे थुग्लिनोसै आङो बेखौ मोजां दोखो जाबाथाय हरनोसै आरोना नाखौ आंहा आराम गेब्लेबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बिदिनो सङो आरोना लोगोफोर आं गाहायाव लाबोबाय नालाय नै एकदमबारे लेथेर फेथेर जाना दं आरोना आं खर' जायो नालाय लोगोफोर सोर सोर खर' जायो खिन्थाहरदो आंथ' खर' जानो बिराद गोथाव मोनो आङो दै हरनोसै आरोना लोगोफोर नाखौ मोजां एवखादोंहाय होमब्लाबो एसे माबानोसै आरोना रसाखौनो गोथाव नुबायना लोगोफोर गोदौबाय थानोसै आरोना लोगोफोर आं खोबनानै दोनथ'नोसै ओमफ्राय नैबेयावबो दालि आयौ दालि रुनानै लाखाबाय आङो नै लोगोफोर दालिया मोजां रुइखाबाय नायनायाव नै मोजां रुइखाबाय बियो A few moments later मोनबाय लोगोफोर आंना नाजों टमेट'जों नै बिदिनो बिदै जेम दोनसै आरोना लोगोफोर आं ओमफ्राय नैबे दालिखौ जाननानै लाखानोसै आरोना लोगोफोर आङो नैबे दालिखौ हालदैबो होआखै बेयाव संख्रिबो जेबो होआखै आरोना नै आहा दालियाबो गोदौबाय मोननोसै दुन्दिया हरनोसै आरोना आं लोगोफोर बेयाव हानानै लाखाबाय आङो मोनबाय लोगोफोर नै दालिखौनो दाजोंथा खननैल' जानाय जादों आरोना लोगोफोर आं दालिखौनो मोनजायो गोबावसैमोन दाख्लै खनसे जाबाय आरो दिनै खनसे जाबावबाय नै मोनबाय आंना नै दालिया जा आराम गोदौखाबाय नै मबाइलावहाय कालार नुवाखै आरोना नै नोंनावलाय कालारसो नै लोगोफोर आरो मैसो बेदर भाजायाबो मोनबावबाय आरोना आङो ओरैनो सामब्राम बानलु सेरनायफोरखौ लायासै नै मोनबाय आंना दुन्दियाल' होनांसिगौ आरोना नै कालारानो बोरैबा फुलालासो नुदों माथो होदों मबाइलावसो बोरैबा नुदों नै लोगोफोर आंना नै मैसो बेदराबो मोनबाय आं दुन्दिया हरनोसै आरोना नै लोगोफोर कालार बारा नुवासैहाय मबाइलाव मोनबाय लोगोफोरनि दुन्दियाबो होबाय बिराद टेस्टि जाखाबाय नै गरमथार ओंखाम ओंख्रि मोननानै दसे बार जाबाय आरोना लोगोफोरनो ओमफ्राय बिराद गरम ओमफ्राय बिसोरो आदामोननि रुमाव थांदो आरोना बिसोर फैबानो ओंखाम खुरना होनोसै आङो दसे बार जाबाय
बिराद गरमथार लोगो आयु मा बुंबावगोन आरोना लोगोफोर आङो दा माइनि भिडिअफोरखौबो कन्टिनिउ लाबोनो हायाखै आरोना लोगोफोर देहायाबो मोजां नङा नालाय लोमजाबाय थादों नेक्स्टनिफ्राय मोजां भिडिअ लाबोनो नाजासिगोन लोगोफोर थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो